खुलुमबाय खुलुमबाय नोंनि नामखौ सिनायथिखौ होदो दे खुलुमबाय आंनि मुङा देरासार बसुमतारी देरासार बसुमतारी ना दे गिबियावनो नोङो दायो बागुरुम्बानि तालखौ दामना दिन्थिनाय जायो दायो नेक्स्टआव दाम नोङो सम आरो देंखो दे सम आरो देंखोखौ दामना दिन्थि गैला माइनास दायो नेक्स्टआव दाम नोङो सिफुंनि जा रिंसारथि सुलांफारि आरो सिफुंफारि ना बेखौ नोङो खेबनैनिखौ दामलाय बरिया दायो नेक्स्टआव नों दाम ओरैबायदि दाम नोङो रें दासा रें दासा दापा रें दासा दापा दासा दापा सा सा दादा पा मा रे सा दायो दामना दिन्थि लास्ट बेनो जाहैबाय जोंहा नोंनि गोसो बायदि जायखिजाया मोनसे ससे रोंनाय मिथिबाय नोंनि गोसोजों रोंनाय जायखिजाया मोनसे दामना दिन्थिलांनाय ससे दे जायखिजाया जेनेरेल हानहरलाबायनानै दे ओरैनो ससे दे माखौ हायो दे नों मेरला हाखायो माथो ससे बेखौनो दामदो दे दे जागोन दे बरियानो दे गोजोननाय थाबाय दे नों थांनो हासिगोन दे